गोदान सरकारनि डक्टर निलुत स्वरगियारि बिथाङा दं बिथांनिफ्राय मोनसे बाथ्रा जोङो मिथिनो लुबैबाय सार जिहेतुके दिनै बाथौ बिबुंसार नोंथाङा दानदिसे सम होदों बेनि थाखाय साबायखर थाबाय फैगौ 29थि जुलाइ बाथौ गुथुम अदालगुरि लाइमोन आफादनि सावरायमेला बर' बाजाराव जानो थांगासिनो दं बे बेलायाव नोंथाङा बेसेबांनि साखाफारा जादों फोरमायनो हायो सार जोंनि बर' बाजार आन्चलिक बाथौ गौथुमा आंखौ लोगो हमखांबाय आरो बिथांमोना बुंदों जे आंखौ चेयारमेन बानायनायनि खोथा बुंदों आं आसा खालामो नैबे सावरायनाया जाफुंसार जागोन आरो जेसेबां हायो आंनिफ्राय आङो बेखौ मदद आरो हेफाजाब होगोन आरो आसा खालामदों बे सावरायनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव थानाय गासैबो बाथौआरिफोरा बाहागो लागोन आरो गुरै खावलायबावदों बयबो लैहोर लैहोर फैनानै बेहाय बाहागो लाफै जेसेबां हायो जों बिथांमोनखौ बरायनो थाखाय साखाफारा जानानै दं जिहेतु आसाम दरबारनि गेजेरजों गोबां बाथौ थानसालिबो होनाय जादों बे आसाम दरबारनि गोबां थानसालिफोरा दाबो लुफुंनाय जायाखै आरो बेसेबांखिनि थानसालि होबावखो आरो बेसेबां होबावगोन नोंथाङा बिनि थाखाय सावरायबाय थादों गोबां थानसालिनो होनाय जायाखै बिनिबो माखासे क्राइटेरिया आरो रुल्स एन्ड रेगुलेसन दङ बेखौ बानायगासिनो दङ आरो बिनि उनावनो जोंनि गोबां मा होनना बुङो थानसालिफोरा बानायजागोन आरो रिसेन्टलि जोंहा इन्डिजिनियास फेथ एन्ड कालचार मोनसे डिपार्टमेन्ट खुलिदों आरो बे डिपार्टमेन्टनि गेजेरजोंनो जेसेबां जों इन्डिजिनियास थागिबि धोरोमारि फोथायगिरिफोर दङ बिथांमोननो जोङो एसे हेफाजाब आरो मदद होनाय जागोन आहमगावआव थानाय गरसेखौहाय दुलाराय बाथौ गुथुमनि गोथार थानसालि लुफुंनायनि बाथ्रा सोखाबाय थादों नाथाय बे हानि एलटमेन्ट मोननाय जायाखै एलट मोननायनि थाखायनो बेनि हानि एलटमेन्टआ अलरेडि जाबाय खामानिबो जाबाय प्राय जागासिनो दङ रिसेन्टलि जों गभर्नमेन्ट फैखांनायनि उनावनो बेखौ जोंनिनो प्रमद बर' बिथाङा अफिसारफोरजों रायलायनानै स्टेटनि मिनिस्टारफोरजों रायलायनानै अलरेडि हानि खामानिया जोब्बाय आरो बेहाय जोङो दा मन्दिर बानायनायनि खामानियावसो मा होनना बुङो आखाइ होगासिनो दङ थेंक इउ आरो जोंनि ओनसोलनिनो मोनफ्रोमबो बियाबनि बिबानगिरिफोर आरो जोंनि बे भुटाननिनो चेयारमेन आरो जोंनि जिल्लानि बिबानगिरिफोर दङ बेयो जोंनि मावनांगौ हाबाफारि जोङो जोंनि धोरोमखौ माबायदि गोग्गोयै माबायदि गोख्रोङै लाखिनांगौ बिनि मावनांगौ हाबाफारिया जोंनिनो दा बेखायनो बेयो जोंनि मोनसे मावनांगौ हाबाफारिनि गेजेरावनो मोनसे दा बेखायनो दाखालि जेब्ला जोङो सिफदों आरो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरिफोरजों रायलायबाय बिथांमोना बुंबाय दा जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनो खावलायहरबाय